दस्थि महिराबन गयारि भागि सन्मेलननि दिनै बेयाव जथुमनाय साननैनि हाबाफारि लानानै खालामदों। आंबो सासे बोराइसिन बाहागि नामा बेनुधर गयारि मलानदुबियानो आंना गुबै गामिया। थायो आं हादानफोरा क'क्राझाराव, खिन्थु गावनि गामिखौथ' गारनो हायाना, गोदोनिफ्रायनो दंखायो। दा बेयाव लास्ट बारा खुंनाया 82 सन नामा? 82 सन। बे 82 सननिफ्राय दिनैसिम दस्थि 2025 सना जोबोर गेप। बेनि सिगाङावबो खुंनो हायोब्ला जोंहा मोजां जायोमोन। मानो होनोबा सोरबा थैलांदों, सोरबा बुजिदों। जोंहा गयारि माहारिनि बेनि आगोल माबा बिजाबसा दं नामा आं बेखौ मिथिरोङा। नाथाय गयारि माहारिनि बिजाबसा फिसा दिहुननो हायोब्ला जोबोर मोजां जायो। नंखायनो आं दिनै सन्मेलन खुंगिरिफोरखौ खावलायो बेथिंजाय नोजोर होनो। आरो बाहागि सन्मेलनखौ जों सम सम खुंनांगौ। जों बबेयाव दं, मा खालामो, माब्रै दं, बेखौ जाहाथे जों ज' जालायनानै नुलायबाय थायोबा बावनो हाया, सिनायथि फैयो। गावनि न'खरखौ जेरै बेंनो, बोरै जाहोनो, बोरै गानहोनो, बोरै लोंहोनो, बोरै न' गंसे लुनानै होनो हानो, फोरोंनो, मानसि खालामनो, बेबायदि सिन्ता थायो। जोंनि पड़ोसिफोरखौबो बाहागि नङाबाबो जाथि खुरमाफोरखौ आरो खाथियाव थानाय बाहागिफोरखौ जों नोजोर होनो हानाय, गावनिल' बेक्तिगत खोथाखौ गारनानै सामाजिक भाबैबो जों सिन्ता खालामनो अति दरखार। जोंहा बे बाहागि गयारि माहारि बाहागिया मेला जायगायाव दं। बेनि मादायाव आं बुंनोसै, दिनै आंहा गोदोनो लेखा गांसे दिहुनखादोंमोन आं। बेखौ लिरदों आङो, गयारि माहारिनि बाहागि संदाननाय बिजाबसा मलानदुबि। गासिबो गैजोबा जानो हागौ, नाथाय गयारि माहारिनि 7 बिदा फंबायफोरनि बाहागि संदाननाय। दा लावदुम गयारि बेलगुरियाव दङ दासिमबो। बेनिफ्राय लावबर गयारि फाथिफारा सेसाफानि, सोरबाफोर फैदों नामा फाथिफारा सेसाफानि? लावथाय गयारि मलानदुबि, सं 2 जाबाय मलानदुबियावनो। गंगार गयारि मलानदुबि सं 3 जाबाय। बेनिफ्राय सेसा गयारि दाउखिबारि महिरममोन गालाखो। बेनिफ्राय फेसा गयारि मलानदुबि, खोमथा गयारि बासुगाव सरायखला। आरो बेरलांमारियावबो दं जोंहा, 6 बारि बेरलांमारियाव। बे बेरलांमारिनिखौ जोङो दासिमबो फैदोंब्लाबो बे बिजाबसायाव आं थिखांनो सुजुग मोनाखै। बेखौ जाहाथे खुंगिरिफ्रा नोजोर होनो हायो। आरो बेयाव जेखौ होदों आं बिथं दंजोबो। सोर लावदुम गयारिनिफ्राय दासिम मलानदुबियाव सोर दं, ओमफ्राय लावथाय गयारिनिफ्राय सोर साबसे दं, सं 3 नालाय मलानदुबियाव। आरो फेसा गयारि मलानदुबि, ओमफ्राय माखासेफ्रा फाथिफारा दाउखिबारि बासुगावनि सरायखला। माने 6 बारि बेरलांमारिखौ नोजोर हो। बेनि अनगायैबो बासुगाव सरायखलायाव बानसाराम गयारिया बे मलानदुबिनिमोन, गथ' गथाय गैयामोन। बे खारलांदों, हजोंनो थैदों। आरो
बासुगाव सराय खनस्रानिफ्राय आदै सुनाम गयारि क्रिस्टि पार्टिनि नंगौ बायदि मानसिखामोन बियो थांदों बासुगाव गयबारियाव खाहैनानै दा बेनि गथ'फ्रा दङ बै हाब्रुबारियाव टिकेन गयारि आरो सासे बेनिख्रुइ दुइसिन गासैबो साख्रि गेदेर लानाय दा बिसोरो थैनानै दं ना थांनानै दं बेखौ मिथिया ओंखायनो बेफोरखौ संदाननांगौ आरोखि संदाननानै जाहाथे आयं बेफोरखौ एसे नोजोर होयो आरोखि होमब्लाथ' ओंखारगोन ना सोरबा कार्बि आंलंआव थांदों मलानदुबिनिफ्राय कबिन थांदों बुहा थांदों बै माबामोननि पार्टि टिकेनमोननि आदा खान्थामोननि बिसोर थांजोबदों आरोखि गतिके बुंबाय थायोब्ला बांलाङो बे लेखाया सहाय खालामगोन आं हेफाजाब होगोन दिनैनि बे साननैनि हाबाफारि लानानै बाहागि सन्मेलन खुंनाया जाहाथे मोजांबोथ' जाफुंसारो आरो बयबो जाहाथे सहजगिता हेफाजाब होयो बेखौ साननानै आङो बयखौबो साबायखर हरबाय आंनि हामलायथि हरबाय आरो बेखौ बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय आं